Hello guys, welcome to my Disney Vlog YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बयखौबो खेबसे बरायनो थागोरबाय। स' बिदिब्ला नै जोङो कलेजनिफ्राय दायो न' फारसे थांगासिनो आरोना। नैबे आंनि लोगो। जों सानैजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थायो आरो कलेजाव सानफ्रामबो रानिंआ साइकेलजों जोंनिया थांलाय फैलाय। कलेजाव साइकेलजोंनो बिराद खस्थ' मस्थायाव थांगासिनो आरोना जोङो। दायोबो नै न'खौ मोनाखै। गेजेरनांबाय आरोना। थेवब्लाबो न'खौ मोनथ'वाखै। साइकेलाबो खारला आरोना बिराद माने दावखोनाय ना खस्थ'थार बिरादनो लासैसो थांनांगौ जादों। गरमबो आरो बिरादनो माथो खालामनो आरो गोरिब जिबन नालायथो साइकेल सालायाबानो उफाय गैया। औ दा गरम बन्द मोनबासो एसे मोजां मोनसिगोन आरोना साइकेल सालायनो बैसो गसिगोन। दायोथ' नै गरमनायजोंनो थिंख्लाबखासो गस्लाफ्रा डाइरेक्ट थिंख्लाब गोजा।